माने नै लोगोफोर नै बे बिलाइयाव माने एम्फौ दं आरो एम्फौ गोजा माने जाथि जाथि जानाया नै इसे जाथि जाथि सब एम्फौ दंजोबो माने स्पाइडार एम्फौ ना मा होनो एम्फौनिलै इबो एम्फौनि माबोरै आदै मोजां हेलौ एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोन कनसेनाव फिन बरायबावनाय थाबाय एन्ड गुड मर्निं गासैखौबो बागानाव नायनो फैदों आङो नायनो फैदों माने खामानि दं आरो दिनै बागानाव दिनैनि भिडिअआ बे बागाननिसो जागोन माने बागानखौ दिन्थिथारिया गोबाव जाबाय नोंसोरनोबो सिगांनि भिडिअफ्राव आं बुंदोंमोन आंनि बागाननि सोमोन्दै जेनेबा आंनि हारसिं नङा आरो माने जों लोगो नांनासो गायदों होनजायो आंनियानो होनजायो आरो जेनेबा आं हारसिंबो होनजायो साननो थाङोबा माने जोङो दिनै बागानाव माने हाग्रा जाना दंजोबो माने नै साइड साइडआव ओरै माने जोंना बागाना एसेबां गिदिर नङा आरो माने बारा साग्लोबाखै नै फिसासो बारा मथा मथि ओरैनो 5 बोसोरसोल' जाबाय माने 5 इयार्ससोल' जाबाय ओमफ्राय दा जों ओरैनो आरो हाग्रा जाबाय थायो ओरैनो बारा साग्लोबनो हायाखै नालाय ओमफ्राय जोङो दिनै हाग्रा थैनायनि मुलि होहांदों नोंथांमोननोबो देखायलांसै आरो दिनै जों बागानाव माबायदि खामानि मावो बेयाव मानसिफोर दङ आं दा देखायगासिनो नोंथांमोनहाबो नायलांफादो लोगोसे ओरैनो माथो खालामबाय थानो नङा होमबा बोथोराबो बेनो गरमथार ओइ माने हाग्राया बेफोरबायदि हाग्रा जादों ओमफ्राय दा बेखौ होदो आरो जोङो हाग्रा थैनायनि साइड साइडआव नै सापाता फिसा नालाय होगासिनो मुलि मोजां होदे बिलाइफोराव होनाङा आरो दा जोङो हाग्रा थैनायनि मुलि हांदों हाग्राया एसे फिसा बारा जादों बेनि थाखायनो जों राउन्डआप होनाय जादों राउन्डआप हाग्रा थैनायनि मुलि दा जों इखोबा साफा जागोन दे मोजां हो जिबौफोर फैया इखौबो होदों होआखै नों होनाया मामोन ओरैनो माबा साइसआव होदों ओरैनो सिफुं थांदों सिफुंखायाखैनोमोन एम्फौनिखौ एम्फौनि माथो जि दोनदों बेलाय मा उल्था नङा दैल'सो नांगौ दैल'सो नांगौ सेवदोब्रा दोनखालै बिलाय हाग्रा थैनायसो खोमालै नङालै एम्फौनिसो एम्फौनि मासो मिथियालै बेयो एम्फौनिलै इबो एम्फौनि नोंनावबो माबानि एम्फौनि होनसै एम्फौनि ओमफ्राय नै माने नै लोगोफोर नै बे बिलाइयाव माने एम्फौ दं आरो एम्फौ गोजा माने जाथि जाथि जानाया नै इसे जाथि जाथि सब एम्फौ दंजोबो माने स्पाइडार एम्फौ ना मा होनो स्पाइडार ओमफ्राय दा इयाव मुलि होनाय जादों आरो एम्फौनि जाथि जाथि दा खारजोबगोन माने बिदिबाथाय बिलाइया बारा माबा जानो हाया आरो माने दावखोनो हाया माने आं माने मास्कबो गानाखै दै बेनि थाखायनो नै माबा जादों एकदम बेयाव बिराद बिरफुङो माने मार मोनामो मुलिया ओमफ्राय नै बिदि लाइनाव थानाय हाग्रा दं आरो हाग्रा फिसा जाखांदों ओमफ्राय बिसोरो हाग्रा थैनायनिखौ होबाय माने ओरै लाइनाव थानायखौ माने ओरै खानायाव ओरै लाइनाव थाबायनांगौ जायोना बेनि थाखायनो हाग्रा थैनाय मुलि होदों माने बिराद लेवार ओंखारो नङाबा ओमफ्राय आंनिया एम्फौनि आं माने बिलाइयावसो होदो एम्फौखौ माने बिराद खस्थ' जायोलै मोनसे बागानखौ सामलायनो थाखाय माने नुनायावसो माने गोरलै जानो हागौ खिन्थु बागान सामलायनो थाखाय बेसेबां माने बिराद खरसाबो जायो आरो खस्थ'बो बेनो आरो खस्थ'निबो खस्थ' फैयोबो मोजां जोंनि बागानालाय मालायफोरबायदि माला गिदिर जागोनब्रा जोंनि बागानालाय माला साग्लोबजोबगोन एकदम बिराद खस्थ' ना खस्थ'यैनो आरोना मावखानांसिगोन बाय गैया आंथ' नै गोसोम जाजोब्बाय बाय गैया मावखानां नै लोगोफोर नाय बे बिलाइयाव सब जाथि गोजानाय इफोरसो माने एम्फौ बानायगोजा आरो इफोराव माने एम्फौ माने इदि थाबाथाय माने बिलाइया बारा जाखांनो हाया बेफोर जाथिखौ नाय नै ओमफ्राय दायो जों इयाव मुलि होजोब्बाय आरो दा एम्फौनि मुलि होबाथाय माने एसे बासायसिगोन आरो बेफोरो माने बे बिजौफोराबो खिलिनो मोजां जासिगोन माने बोलो मोनसिगोन
बेफोर जेरै बेफोर बिजौआ नै दा जेरै खिलिदों बेनि थाखायनो बारा जौगानो हायाखै आरो माने सब इखिनिया नै सब जाथि जानो नागिरा नै माने माखायनो बेफोर सब गोदान गायनायसै आरो बे गोदान गायफिननाय बारा गोबाव जायाखै मथा मथि बोसोरसेनि बारबाय आरो गायनाया बारा एकदम थैलाजोबदों बिफाङानो अजासि गिदिरा लादो हा अट'आव औवाबो लाबोदो माने बेरा बोगोन आरो माने साइड साइडनिखौ माने बोरमा मोसौ फैबाय थायो नालाय बेनिफ्राय बिदिनो आरो मैदेराबो फैनानै गाफैबाय थायो बिदिनो आरो हाजो खाथिनि माबाना माने मैदेरालाय फैबाय थाखागोन बेखौथ' बादा होनो हाखाया मेंबायलै बिरादनो मोजां मुलि होदों मोजां मुलि होदों ना मोजां ना मुलि होनो मोजां एसे खस्थ' मोनो आरो खस्थ'आथ' जाखागोन ना माने मुलिनि गोसा हाबो मास्क गाननाय जायाखैना जोंनियाव ओमफ्राय रावबो मास्क गानाखै दे खिन्थु जोंना बसा ना नै लोगोफोर बेयाव अमा उरनाय हाजोनिफ्राय फैयो आरो अमाया हाजोनि अमासो उरनाया मोनायाव फैदोंमोन माने दाना साबादखौ उराखै बेनो मोजां बेखिनिखौल' उरना थांदों फैबाय थाखायो बिदिनो सामफ्रामबो फैबाय थायो नै बागानखौ नायलाय फिसा सारनि बागानानो साग्लोबजोबाखै मालाय बिदिनो होखांबाय जेनथेन मेनथेन बया मेंबाय हाग्रानियासो होखाङाखै एम्फौनिया होखांबाय ओमफ्राय माने दसेनो जायो होनाया माने होगासिनो इनि हाग्रा थैनायनिखौ दसे जिरायथ'नोसै बिराद मेंबाय मार सान्दुं गोसा माने गोलोमजोब्बाय आंखो गैलालै नै गोसोम जालांजोब्बाय सापादाव माने सानफ्रामबो खामानि ओंखारबाय थायोना एकदम उपाय गैयालै माइ हाफ्लाना लाखो मा गायखो जोङो दाथ' आरो सामलायबाबो जाया नङा होमबा खामानिखौथ' जेनेबा मावबाय नालाय मावखाबाय थानांसिगोन बिदिनो आरो ओमफ्राय मानिफ्रायथ' इनकाम मोननो दा जों खाबाय थायो आरो बिदिनो मथा मथि 15 days बा 20 days इनि भितराव खेबसे खायो जोङो सब खानाय दाननाय गोजा बेफोरो नै दासो बिराद खिलिबाय दं आरो माने थेवबाबो खादो जों खानाया ससेखौ नै बेफोरो खाजायो आरो ना खाबा फिसाबाबो माने काटनि खालामजोब्बाय दा साननैसो माने बेयावनो एकदम बेस्थ' जाबाय दं आं बेयावनो खामानि दा जेराव थांनो हाया माने जेरावबो ब्लग खालामनो हानाय नङा गोजानाव दा बिनि थाखायनो आं माने गामिनि बागानखौ दसे खोन्थानो होननानै फैबाय आरो 2 hours later माने लोगोफोर माने अखासो हाना होबाय जोंनानि मुलि होनाया मा जाखोसै सेस माने सुस्र'लांजोब्बाय आरो एकदम जेरैबो लस एकदम जोंना गैला नांदो बायदि मोनदां माने मथा मथि 1 घन्टासो थानो मोनखादों माने आंनिबो जादों आरो मुलिया बिदिनो मबावबा नांबाय मबावबा नाङा थाखासिगोन माने मबावबा सुस्राबाय आरो मुलिया जियानो जादोला एखनांला आरो माथो खालामबावनो थ' होबायानो आरो मेंबाय उपाय गैया मा खालामलै लोगोफोर साख्रि बाख्रि गैया नालाय बेफोरखौनो मावना जायाबा उपाय गैया भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो थ' लोगोफोर नायसाबदो भिडिअखौ आरो लाइक खालामदो